नै लोगोफोर नैबे मानबाय थानायखौ नायदे नैबे मानबायगासिनो दङ बे मानबायगासिनो ओमफ्राय दायो बेखौ आं एरना होगोन दै बे एरनाय लोगो लोगो नाय मार जागोन ओइ नै गल जाखायो फाग्लासो मार्बल एम्फौ ना मा होनो बेखौ नै बेबायदि खालामना दोनदो आरोना स्क्रिप्ट बियो माने मेसिनाव सोथ'वाखै नैबे जाहैबाय खुरैयाव लादुरा खानाय ओमफ्राय डाइरेक्ट मेसिनावबो माबानो हायो बस्था बायदि लामो लबारखौ Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। थ' लोगोफोर दायो आङो माने जोंनि गामिनि साहा आरोना एकदम साहा बेखौ मा होनना बुङो हादानथिं आरो फरेस्ट रिजार्भआव ओमफ्राय बेवहाय जोंहा आदै मोनानि माबा दङ लबार बागान बेखौनो आङो नोंथांमोननो देखायनो नागिरदों आरो हाजेनबाय बिस्रा लबारखौ नै बेबायदि खालामना दोनदो आरोना स्क्रिप्ट बियो माने मेसिनाव सोथ'वाखै नैबे जाहैबाय खुरैयाव लादुरा खानाय ओमफ्राय डाइरेक्ट मेसिनावबो माबानो हायो बस्था बायदि लामो लबारखौ बुरजा जाहांबायानो नै बिदि आरोना स्क्रिप्टआ बानायथ'वाखै बेखौ दायो एसे एसेल' ओंखारदों गोदानाव एसे एसेल' ओंखारो ओमफ्राय बे साहा बागानजों लोगोसे नैबेहाय लबार बागान दं र' लबार हानायखौ नायनोसै बैसे हाथ'वाखैदां दायो बबेखौबा हादों होनना बुंदोंमोन नायनोसै जोङो हानायखाय नायासुबाव लेवार बागान दै लेवार बिराद मोजां आरोना जायगाया बेरायनो बरियानो ओमफ्राय जोंहानाबो हाथ'वाखै हासिगोन जोंहानाबो लाबोजोबखाबाय खुरै सुरै माबा माबि बिदिनो खुरै नांगौ जायो खुरैयाव फसरो आरोना आटाखौ ओमफ्राय बे आटा फसरनायखौ मेसिनाव आरो माबा खालामबावो मेसिनाव बस्था बायदि स्लिम खालामो मेसिनाव सोनानै ओमफ्राय आरो बेखौ फोरानबावनांगौसो दा नैथिं दा नैबेलाय बिफाङाथ' बिराद गिदिर गिदिर जाबाय देग्लायसो फार्स्ट टाइम हादों नालाय बेखायनो ओंखाराखै आरो आटाया बारा बुरजा ओंखारो बुरजा हाबा देग्लायसो फार्स्ट टाइम हादों नालाय ओंखायनो आटाया बारा ओंखाराखै नै नायनो हागोन लोगोफोर दा बेयाव फसरखांबाय आरो आटा फसरखांबाय बेहाय नै नायदो नैबेलाय बेखौ ओरैजाय हाजोबलांगोन आरो बेखौ सिन बानायजोबखाबाय हाखांजोबनानै ओमफ्राय बेखौ उनाव आरो बेखौ आला खाथारै फुनबावो दंफाङा बिराद गिदिर गिदिर जाबाय सब गिदिर गिदिरसो नै दंफाङा लबार बागान गोजा जोंहा फादारनि फंबायनि आरो इयो लबार बागाना फंबाय असे नै बिदि सिथाबो नै आयौ लबारा लक' पक' दाउ गावजालायगोन माथो दाउ गावजालायगोन ओमफ्राय बैहाय न' बानायनानै दोनदों न'बो दङ नै फुरा हाखांजोब्बाय ओमफ्राय आरो नेक्स्ट हाबावगोन माने फारि मोनसे हालांजोब्बाय बिसोरो आरो फारि मोनसे हाबावगोन दंफांखौ बांद्राय गोथौ हाथारनाङा आरो बांद्राय गोथौ हाबाथाय माबायो गाज्रि जायो दंफाङा नै अफाद्राय गोथौद्राय हाबाय बिदि गोथौ हाबाथाय दंफाङा गाज्रि जायो आरो ओंखारखायाखैदां बुस्थुआ बियो दायो गुमैया मेनेजार जानानै दं आरो लबार बागानाव हागासिनो बिसोरनो जोंनाबो हानांसिगौ ओमफ्राय खुरैखौ खानो मोनाखै आरो बिदि खुरै खानांगौ खुरै खानानै हाजोबनांसिगौ एसेल'सो जोंना गयबो गायदेरबावदों माथो बिस्रा साहा बागानाव
अबे दोनदों इनिखौलाय एसेल'सो दां ए बुरजा जासाबबाय माथो एक कुइन्टेल थांसिनदां मोननैजों रानबा रानगोन ना इयो आरो इसेल' ओंखारथारदों नै गोबा गोबा गोदान ना हाजेननाय जाथाव जाथाव नुयो नै मैखुन बायदि लोगोफोर मैखुन बेथ' नै खुरैनिनो दंदां खुरैनि नङा खुरैसेयानो मोननै मोनथाम हायोना नैबे फार्स्ट हानायनि आरो नैबे लाथा खानाया ओमफ्राय नैबे सेकेन्ड टाइम ओमफ्राय नैलाय बेबो बुरजा ओंखारदोंब्रा बुरजा ओंखारदोंथ' आरो इयो आखाइया बोनाबो मोनामो दा माबा खारनो नागिरा नारें थलाय बैथिंनिखौ नायनो दंफांआलाय बिराद गिदिर गिदिर बिराद बुरजा बुरजा ओंखारथावना एबार बुरजा ओंखारगोन दंफांआ गिदिर गिदिरखाना जोंनाबो बेजों समान समान अबेबा अबेबा गिदिर गिदिर जाथारबाय इसोरजों समान गायनाय ना अबेबा अबेबा बिदि दं जोंनाबो बेफोरथ' दंफां हाजालायबावसिनसो बिराद गोलाव नै सिम अबेथिं दङ खाङैया खांजोब्बाय इनिखौलाय अबाव गारदों सोरनिया ए मैखुन सेरफां मैखुन नोंस्रालाय फिसिनाया गैला मैखुन बेरदों नै लोगोफोर मैखुन सेरफां मैखुन नोमानिया माना खोबना दोन्दोंमोन ए दाउ एरैनि ओइ बेराखैदां बिराद गोथाव जायोना सेरफां मैखुना सेरफां दंफां इयो नैबेलाय बे माबासो बे मैखुनब्रा नैबे एम्फौआ बिराद डेन्जार लादुराखायो बियो एरना होबा लादुराखागोन दे नाय गल जागोन इयो नै जादु नायलाय आरो दंबावोदां इदि एम्फौ नै लोगोफोर नैबे मानबाय थानायखौ नाय दै नैबे मानबायगासिनो दङ बे मानबायगासिनो ओमफ्राय दायो बेखौ आं एरना होगोन दै बे एरनाय लोगो लोगो नाय मार जागोन ओइ नै गल जाखायो फाग्लासो मार्बल एम्फौ ना मा होनो बेखौ बिराद माबा माबि एम्फौ दं नै साम' गानलेद दङ लबार बागानाव जानो बेरथ'वाखै नै अखा सिजोब्बाय नैनोमोन आरो सेरफां मैखुना जिगाब खोबना होबा जागोन दां गरमजों बेयाव रज'जोबसिगोन नै नै गिदिर जाजोब्बाय बे रज'सिगोन मा बेरसिगोन ना बेरसिगोन इलाइफ्राव बेरगोनब्रा बेरा बोरायजोब्बाय एमा लांजोब्बाय अक्ट'बराव नुयो नै सेरफां मैखुन बे खिन्थु जाजाया आरो बवा बिराद गोरा बोरायबाय बिलाइफोरबो नै वाव बेरे बासाबाय नुलायलायो सेरफां मैखुनखौ बे खिन्थु नै बिराद गिनांगौ बेखौ मानसिनाव मानबायनाबाथाय माबा बायदिसो मेसिना कमप्लिट जाथ'वाखै आरो ना लोगोफोर नैबेहायनो बे फसल माबागोन बेहाय स्क्रिप्टफोरखौ माबाफोरखौ लबार आथा फसरनायखौ बेवहाय मेसिनाव होगोन आरो लामगोन स्टेप बानायनानै स्टेप नैबेहाय नै बिदि आरो ओमफ्राय नैबेथ' बाल्थिङाव होनायसोमोन बाल्थिङाव होनाया मादि जायो नै आव सेरबासो जागोन दां बे दायो
बिराद मोनामो बेनो आरो मेचिना ओमफ्राय दुम नांगौ दुमोबो देखुफिनबाय नामा इखो जायासै बानायनाया